दिनै जोंनि मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आन्दलन जुरिनायनि जाउनाव जोङो जे ओनसोलखौ बड'लेण्ड हिसाबै लुबैदोंमोन आरो बे बड'लेण्डआ माबायदि जानांगौ जोंनो मा अनुस्थान नांगौ बेफोरनि चार्टार अफ डिमान्ड जोंहा दंखायोमोन आरो बे हिसाबैनो बिथाङा थैनानै थांखांनायनि उनाव प्रेमसिं ब्रह्म आरो हाग्रामा महिलारि बिथांमोना आन्दलन खालामनायनि जाउनाव जोंहा 2003 सनाव 10 फेब्रुवारियाव जोङो माने BTC खौ मोननो हादों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ जों मोननो हादों आरो बेनि उनावनो हाग्रामा महिलारिया एकर्ड खालामखांनायनि उनावनो मानगोनां जोंनि आसामनि मुख्यमन्त्रि गिबि मन्त्रि मानगोनां तरुन गगৈ बिथाङा फैनानै नैबे माबायावनो बे केम्पासावनो अखा हानायखाय बेवहायनो माने फाउन्डेसनखौ खालामदोंमोन फाउन्डेसना मानगोनां तरुन गगৈ सारा फाउन्डेसन खालामखांनायनि उनाव माने बाजेटखौ जोंना फाइनान्स मिनिस्टारा हमालासिनो थाबाय जों बुंबाय थाबाय लुनायनि बेबस्थाखौ माबार खालामदो हायाथ' जोंना रेडिखा थेवब्लाबो लुवाखै नाथाय बिनि उनाव बिजेपि एलायन्स सरकार फैनायनि उनाव जोंनि सिगांनि गिबि मन्त्रि मानगोनां सर्बानन्द सन'वाल बिथांनि आखाइजों आरोबाव बे सरकाराव माने फाउन्डेसनखौ खालामफिननाय जादों आरोखि बिनि उनाव दाना न'खौ लुबाय बिल्डिंखौ लुबाय खिन्थु इनफ्रास्ट्राक्चारखौथ' सृष्टि खालामनांगौ आसबाब माने मेसिन लाइ लथरफोरखौ बायनानै हरनांगौ आरो बेखौ सालायनो थाखाय डाक्टारि खालामनो थाखाय जोंनि गथ'फोरखौ यां जेनेरेसनखौ डाक्टार बानायनो थाखाय एक्सपार्टफोर नांगौ बे एक्सपार्टफोरखौ एपइन्टमेन्ट हरालासिनो बे लोबोरबोर मोनसे अनुस्थान खालामनो थाखाय सिन्था खालामदों जोंनि बे RNB सिभिल हस्पिटाल बेखौ लानानै थांनानै माने बिराद पेसेन्ट जादों बिराद डाक्टारफ्रा मोजां मावदों होननानै देखायनानै काउन्सिलनि रिकगनिसनखौ लाखिनो सेस्था खालामदों खिन्थु जाया थांब्लाबो जोंनि पेसेन्टफ्रा थांनाया बेसरगावनि जोंनि क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालाव थांनानै खिन्थु गोसोआ माने बायनानै फैफिननानै सोरबा बेंगलाव थाङो सोरबाबा एकदम बरपेटाव थाङो सोरबाबा प्राइभेट चेम्बारावसो थांनानै सिकित्साखौ लाफिननांगौ जायो दिनै बेबायदि अबस्था बिसिनि बे अबस्थाखौ नुनानैसो मेडिकेल काउन्सिला जोंनि बे मेडिकेल कलेजनि रिकगनिसनखौ रिकगनाइज खालामनो नागिरदों दा नङा बे भावनासो जे बेखौ लाङाबालायनो मेडिकेल कलेजा थाया सोरखौ मा फोरोंनो नागिरदों बानाय हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन